फैखादो फैसालि देनां बुरैबो लालांनाय नङा बैसो थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबो लालांनाय नङा दाना बेफोरबायदिनो जाबाय लोंबाय इन्टारेस्ट मोनबाय जानायावनो लोंनायावनो 1 तारिखै हगारनांगौ बिसाबो जाहोदों बिसाबो लोंहोदों बिसाबो जाहोदों बिसाबो लोङो मास मोनसे जालायलांबाय दाना मास मोनसे जाबाय दाना गोबाङा गोरों एसे साफा सानै लेखा गोरोंफ्रा सानबाय खोथिया फोनांसिगौ आबाद मावनांसिगौ मानो एसेबां मास मोनसे जाखो लोंखो गलांनो सम जाबाय ओरै दाना बादा होबाय आनिफ्राय मानसिफोरा सानबाय माथो मोजाङानोलै फैगौ बोसोराव बिदिनो खुंनांसिगोनलै ओरै दाना फैगौ बोसोराव बिदिनो खालामबाय दा खालामैनो बिदिनो बैसागोखौ मास मोनसे गाहाम जानानै लोंनानै रंजाग्रा जाबाय दाना गोबां समखौ मास मोनसेखौ रंजायोब्ला जायोब्ला माब्ला समाव जों खामानि मावगोन माब्ला समाव मा खालामगोन दाना गोरों गोराफ्रा मा खालामबाय जों बिदि एसेबां गोबाव खालामबा जा थाखा फैसा लकसान जागोन खामानिया लकसान जागोन बिदि होननानै सप्तासेल' खालामबाय जाहैबाय ओमफ्राय मोसौ थुखायनायखौ सैत्र दानाव लाबाय 1 तारिखै गेदेरा उन्दैखौ अननाय उन्दैया गेदेरखौ सिबिनाय बैयो थालांबाय बिनि अखानायैनिफ्राय मोसानाय जानाय लोंनाय जाबाय हप्तासे जाबाय दाना बै सप्तासेयावनो ओरैबायदि जानाय लोंनायल' जाबाय ओरैबायदि मागिनाय जाबाय माहाजोनफ्रा हरख' हायि जाबाय गोबां बोसोर नांखालनां बिदि जाबाय थानायनि उनाव लेखा गोरोंफ्रा सानबाय र' जों जुदि बिदि खालामबाय थाबा जोंहा समाजा सेस जागोन बेखायनो लेखा गोरोंफ्रा मा खालामबाय दिनैनि नैबायदि स्टेजखौ लानानै फैबाय जों जानानै लोंनायल' थाबाय थायोब्ला फरायनाय खामानि मावनाय जा सेस जागोन बेखायनो मा खालामबाय लेखा गोरोंफ्रा बुद्धि खालामनानै नै दानि नैबे स्टेजाव लानानै फैबाय स्टेजाव लाना फैनानै गामिनि रायजो खाथि खालानि रायजोफोर बिथांखौ बुजायबाय बुजायनानै दिनैनि मानसिफोरा एसे फोसाबनो खाबु मोनबाय जेरावहाय जों जानानै लोंनानै थायोमोन दिनै नुबाय नोंथांमोननि गामियाव सासेबो जुमाय फेनाय गैया सप्तासे थांबाय सप्तासे थांनायावबो न'खरसेबो जानानै लोंनानै दोलानायखौ जों नुवाखै नाथाय बै समाव ओरैबायदि दोलानाय नुयोमोन बैसागोआव जोंनि मेगनजोंनो बुलायाबानो जाया सासेसो दोलाखागोनानो सासेसो मेडिकेलाव लांखागोनानो सासे सानै आथिं बायथारगोनानो नाथाय दिनैनि दिनाव सासेबो आथिं बायनाय नुला बुलायनाय नुला गोबां फोसाब जाबाय दा बेखायनो दिनैनि गोरों गोरा लाइमोनफ्रा बेखौ बुजिनांसिगौ